ससे फैलाखैलै मानसि जेरैबो खालामलाबायनो हायो दारिफोरखौबो ओरै सिनना लानो हायो मानसि फैथ'यैयाव दा खामानियाव दंजोबखायो बारा फैथ'खानाय नङा नों आंनिखौ सिनना खानाय सिनखांबाय दानि बे गोलाव लखाबारा बेसे होननानै बेखौ सिख्लामोन ना सिंग्राया सिख्ला नङा जारलाहाय बे फेसआ मा लादों केनिमोन दा केनिजि गलाखा जोंना ब्रादारा गलाखा बिथाङा गारि सालायनायफ्रा गोजौजोंल' बारहोलाबायखायो समाव आदां गोजौजों स्टेन हियं दाबायदि टाइमावहाय बहुद लेट फैयोलै मानसिफ्रा खामानियाव थाजोबो ना साथाम फैजेनबाय कमेन्ट खालामदो दे बिनो थोयोलै गोम गोम मोनलायखायो साथाम फैलांबा ओरैबायदि गोम गोम मोनलायखायो एसे रायज्लायनोसै कमेन्ट खालामदो दसे ओरैनो जास्ट ओमफ्राय नै जोंना फंबाय दङ रनथा बिथाङाबो बावाखै जों मानिफ्राय फैनाया थाइलेण्डनिफ्राय फैनाया नै थाइलेण्डआव बांसिन थायो ने एबारबो थायो होनदोंमोनलाय नो माबायावहाय मा होनोमोनलाय बै माबामोन बेरायग्राया आलफोरमोन बेरायग्राया ए भेटनाम औ भेटनाम बेरायहैनायनि बेरायहैनाय दे मा खालामदों आदा होनदों नै कबिथाया जास्ट ओरैनो दङ टाइम पास ओरैनो लाइभ होलाबायबाय आरोना ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे कमेन्ट खालामदो दे एसे लोगोफोर कबिथा बसुमतारी औ जास्ट दङ ओरैनो लाइभआवहाय दसे टाइम पास आरोना जेबो भिडिअ लाबोनाय जायाखिसै दिनैहाय ओरैनो जास्ट लाइभ होलाबायबाय आरोना लाइभखौबो गोबावजों खेबफा होखावनांगौनो ओंखायनो होदों आरोना दा कमेन्ट खालामदो दे एसे गोबां फैबायथ' लाइक होनायला होदो खालामोबा खालामदो ने बिसना रज'बाय दे कमेन्ट खालामदो लोगोफोर 17 जन मानि दङ गोमलाय दाबायदियानो मोजां कमेन्ट खालामदो दे लोगोफोर जास्ट जेबो इम्परटेन्ट नङा दे ओरैनो जास्ट लाइक होदों रायज्लायनो गोसो जाग्रा आदार केनिजिबो दंखायोनो फेसआव नुबाय थाखायो बिथांखौबो अट' बारहोनाय मानाय अट' बारहोनाय ट्रेक्टर साखा गोजौनिखौ थिखाङो खिबुनिखौ थिखाङो बेनि चेनेलावहाय थांना नायनो हागोन आरो अट'आखौहाय दबखौनो थिखाङो खिबुनिखौ गोजौआव दोनो बिदि आरो डेन्जार बुस्थुआनो दं नै लोगोफोर कमेन्ट खालाम दे एसे गोबां नायलादों 43 जन दंथ'यो नै दा बर्थमान आं बैयाव दाबसे जायगायाव डेन्जार मोनसे बुस्थु नायनोसै दै दा भिडिअ नुनोबो हागौ आरो नोंथांमोना माने दलां नायगोन आं दलांखौ ओरैबायदि गेजेरावसो दोनबाय जाहैदों दहाय फुङावहायथ' ओरैबायदि दै देरदोंमोन ना हाजो मावरिया बान्दो थाख्लायावबो थांनो नागिरदोंमोन आं माने ब्रह्मपुत्र बायदि नुलायदों आरोना ओरैनि रुगुं समान ओमफ्राय दायो सुइस गेट गोदान बानायबाय थानायाबा मा कन्डिसन जाखोथाय एक्सुवेलि मजबुत लुखाबायमोन लुनायालाय थेवबो दहाय सासे मानसि आङो भिडिअ खालामना लाबोनानै देखायदोंमोन हेल' ब्रादार नोङो
हाजो मावरियाव थांनांगौमोन ओरैबायदि डेन्जार दै देरदों होननानैहाय थाङासै ओमफ्राय ओरैहायबो जिथुनाखि पार्बेथुपुर घाट होनो आइलेण्डआव हाबहैग्रा खैलामैलानिफ्राय बियो दैया देरदों आरो ओरैबायदि दलाङा गेजेरावसो थाबायनो नागिरदों आङो ओमफ्राय जिमियन बर' मा होनदों नै ओइ साथि होनदों नै जिमियन अके थेंक इउ जिमियन साथि कमेन्ट खालामलायदोलाय दसे नोंबो रायज्लायनाय नामा रायज्लायदो जोंना ब्रादार केनेजि सिनाया रावबो जों इउटुबारफ्रा जाया आंनावथ' फेसबुकाव नुबाय थायोना नोंखौबो अट' बारहोनाय अट' साखा थिखांनाय इउटुबावल'सो नुयो इउटुबाव गैयाना जों बिनि चेनेलाव थांना नाय डेन्जारखायनो सालायनायफ्रा साखाफ्रा अट'फ्रा सिगांनि साखाखौ गोजौआव थिखा उनजों थांनाय नुगोन आरो डेन्जार डेन्जार सालायो बिथाङा अट' राइडार नुना मा होनो जायगायाव अट' राइडार बिथाङा ओमफ्राय ट्रेक्टर राइडार ट्रेक्टरबो सालायो औ अट' राइडार मानसिफ्रा गोबां ओंखारबाय आरोना बाइक राइडारनो साइकेल राइडारनो ओंखारबाय आरो ओमफ्राय जोंना बिथांना अट' राइडारसो नोंथांमोना नुफेराखै खोनाफेराखै जानो हागौ जोंना ब्रादार केनेजिना अट' राइडार गावनि फेसाव नुगोन आरो बिथांनि अट' सालायनायफ्राखौ साखाफ्राखौ गोजौआव थिखांनायनि नुगोन आरो ओरैबायदि डेन्जारखा बिथाङा ओमफ्राय जिमियन बर'आ मा होनदों नै महाय दं दालाय होनदों आं खैला मैला बाजाराव दङ जास्ट ओरैनो ब्रादार मनजयनि दखानाव आरोना नै जोंना ब्रादारा कम्पिउटाराव बिजिथ' बियो दा बिदि आरो हिनजाव लायाखै बिथाङा होद बेवाइफ्रासो आख' रागा जोंहायलै बोरैबा ओमफ्राय आं कमेन्टखौ फरायबाय थागोन दे एन्टनि नार्जारिया होनदों नै बहाय दं दालाय होनदों नै खैला मैला औ माबाया एन्टनि नार्जारिया मा खबर ब्रादार होनदों नै मोजां ब्रादार जास्ट ओरैनो बाजाराव दं खैला मैलायाव ओमफ्राय आंजों लोगोसे दं नै अट' राइडार ब्रादार केनेजि बड'लेण्ड अट' राइडार बड'लेण्ड अट' राइडार फेसबुकाव किन्स जायला औ किन्स जायला डेन्जारखा मोनहायिखा स्पेलिंआ खोन्थाहररा आन्दायगोन ना औ नायनानै लाखा हनै एसे हमथालायनानैहाय फल' खालामना लानो हागोन अट' राइडारनि माबाखौ नायनोब्ला डेन्जारखा बिथाङा अट' राइडार साखाखौ बिदिनो थिखोयो गलासो ओमफ्राय मोजां दा एन्टनि ब्रादार माबोरै दं दालाय ओमफ्राय मा होनदों नाजुल दोनै अमर हा मिनिहरबाय एन्टनि लागाव आदसा जिमियन बसुमतारी बे फालाबु बुन्दाबो दं माथो थै डेन्जारा नोंनि लोगोसेबावखायो सोरबा जिमियन औ दालाबो नुखाबाय दे डाइरेक्ट मा हरखाबाय जाला सोरबा मैदेर बुन्दाल मैदेरसो दाखि मैदेरानो जागोन औ डेन्जारसो अट' राइडारसो बिथाङा बड'लेण्ड अट' राइडार मोजां ने ब्रादार एन्टनि बेंगलराव दं दा ने दा बोरैबाला बेरायहैब्रबगोन आं बेंगलराव दान्दिसे नोंसोर थांनाय जायगायाव बे अट' राइडारखौ लानानै थांगोन आं दे 93 जन दं कमेन्ट खालामदो लोगोफोर एसे ज्रावल' खालामदो अखा बोथोरफ्रावलाय माथो दे दा थांगोन एन्टनि ओंखामफ्रा एसे गोथाव संनानै दोनलै थिनथ्ला ओंख्रिनि संनानै दोन गोथावनो ओमफ्राय अट' राइडारनो नैयावहाय सोना हरनो हागोन गोसा दाखोलै कपिराइट नाङा मेथाइआ कपिराइट दंला ओइ बांद्राय गोबाव थानाय नङा दे जास्ट दसेल' थागोन आं लाइफखौहाय ओरैनो जास्टसो रायज्लायनो फैखादों नालाय दा बेखायनो आरो माया
ए सोरथोलाय खोला मा मा फाग्ला फाग्ला फट' हगारग्रा दं मानसिफ्रा दे लोगोफोर एसे कमेन्ट खालामदो जाफाजाबनो आरो साइडनावबो मानसिफोर दङ गोबाङैनो जोंना दिदोमा गारि सालायसिगोन बावनो मैं थाङा इसला खोनाखिसै आसोला मावलांफोरा नैबे बेदर बाजार जाहैबाय खैला मैलानि KMPN Z Blog हाय नुदों हेल' TD प्रडाक्शन हाय आदा थेंक इउ भिडिअआ दहाय ओरैबायदि इम्पर्टेन्ट अखा हादों आरोना दा बे हिसाबैनो आङो माखासे भिडिअफोरखौ आं लानानै फैनाय जायाखिसै दा फैबाय थानाय समफ्राव एसे उनफ्रावहाय नुलांबाय थागोन जिखिनि फैयो भिडिअआ बेबायदि आरोखि ना ओमफ्राय खबर सबर मारै दंलायो लोगोफोर दे बयबो कमेन्ट खालामदे स्रायनो गावबा गावनि माबाफोरखौहाय बबेनिफ्राय दं लाइकफ्रा जोंना ब्रादार अट' राइडारबो दंखायो अब्लानो TD प्रडाक्शना मा होनदों जोंनाव फै भिडिअ बानोबा कक'आ चक्लेटनि आदा थांजागोन दे ओमफ्राय कक'आ चक्लेट मा गामि TD प्रडाक्शन ब्रादार ना सिस्टार जिखिया जा आरो होनहरबाय आङो मा गामि खोन्थाहरजागोन आरो स्पेसियेलि आंनि पेजावहाय फैनानैहाय कमेन्ट खालामहरनो हागोन आरो ना SK बड' ब्लगखा मेसेन्जाराव कमेन्ट खालामहर ओमफ्राय बेयावहाय माने जगाजग खालामजागोन आरो मा कमेन्टआव लिरबानो जाबाय आरो ओमफ्राय आंनि SK बड' ब्लग फेसबुक बेयावहाय थांनानैहाय मेसेन्जारावहाय माबा खालामहरबानो जाबाय आरो थांजागोन बेरायहैजागोन ओमफ्राय TGR होनदों नै सादाब मा होनदों कहाँ से हो आप मैं आसाम से हो आसाम चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैला से आप कहाँ से TDR ब्रादार ओमफ्राय TGR से आंसिल वेलकाम या कहा सिस्टार TD प्रडाक्शन सिस्टार बेंटल बेंटल खुंग्रिनो जिखिया जा मेसेन्जाराव माबा खालामजागोन आरो ना कक'आ चक्लेट आबादखौ बेसेबांसो गोबां मावनाय जादों ना एबा नार्सारि फुलिफोरबो माबा खालामदों नामा गोबाङैनो गायबाय नामा गायनो हायोब्लाथ' जिथुनाखि इनकामनि बागैहाय खामानि मावनो हादोंब्ला बिराद मोजां गाव गावनि थाखाय जों मावनानै लानो हानायानो मोजां आरोना बेफोरबायदि आबादफोरखौ थेंक इउ सिस्टार आंनावहाय लाइभआवहाय जइन जाफिननायनि थाखाय थेंक इउ स' माच TD प्रडाक्शन चेनेल दंदां आंनि बै गुबुन भिडिअफ्राव थांनानै कमेन्ट खालामहरनो हागोन आरोना आं चेक खालामनानैहाय सापर्ट खालामहरफिनगोन आरोना जिमियन बर' मा ओंख्रि जानायमोन बा जोंना ओंख्रिया माबासोमोनलै बा मा होनोमोनलाय आलु ओमफ्राय माबा ना भाजासोमोन आं मैया गावनानै लायदोंलै बामि बांद्राय गोबांबो लाबोआखै दे नाखौ नायालाय लकेलमोन बामि थुरि एसेल' लाबोदों बांद्राय गोबां लाबोआखै बांद्राय गोबां माने एसे जानायनि आन्थाल' लाबोदों दै दा बारा ना हमलाबायजाया नालाय बिदै दैनांगौ दाखालि आं बांद्राय गोबां लाबोआखै आरोखि नाखौ एसेल' लाबोखादों जानो आन्थाल' बेबो जोंनि दंग'आवसो आरोखि ना मालायनि दंग'आव नङा जोंनि गामि खाथिनि ओमफ्राय दे उनाव मेसेज हरगोन आं आदा मबाइलखौ चार्ज होनोसै आं आदा अके जागोन दे थेंक इउ
थेंक इउ स' माच दे टिडि प्रडाक्सन आंनि लाइफआव फैनायनि थाखाय। ओमफ्राय आबादफोरखौ मोजां माव, मोजां माबा खालामनानैहाय इन्टारेस्टिं लानानैहाय मोजां माव जाहाथे जोंनि ओनसोलफ्रावबो बेफोरबायदि कक'आ फिथाइनि आबाद मावोब्ला माने मोजां मावनानै नोङो माबा खालामहरनो हायोब्ला नाम जायो नालाय। बिदि जायगायाव ओरैबायदि कक'आ आबाद मावदों, मोनबोदों, बेफोरबायदि नाम जानायफोरबायदि आरोना। ओंखायनो मोजां माव, माबायदि मावलांनांगौ बेफोरखौहाय। दे सार्च होदो दे, उनावहाय माबायाव फैबानो जाबाय फेसबुक पेजआवहाय रायलायलायगोन दे। कक' आबाद मावनायाव मोजांखा, आं दाखालिफोरबो नुलाबायदों भिडिअ'आवहाय एसे एनै, ओमफ्राय आं थांनानै खेबनाय जायाखै आरो। ओमफ्राय लोगोफोर 44 जन दंबावो दायो, गोबां फैदोंमोन, थांबाय, फैयो थाङो बिदिनोखासै फेसबुकनिथ' सोबथ' बादा होनाय। आंनि पेजआव थाबाय थाबो हायाना, गोबां खामानि थायो। दाथ' आरो खामानिनि टाइम नै, रावबो फ्रि टाइम गैया। जेब्ला 12थानिफ्राय 1थासिम थाबाय होनब्ला ओरैबायदि मानसि जायो। ओमफ्राय फुङाव होनांगौ होला पेजखौहाय लाइभआवहाय, जेनेबा ओरैहाय 6थानिफ्राय 7थासिमा ओरैबायदि मानसि जागोन। ओमफ्राय मोनानि 6थानिफ्राय 7, 8, 9था, 6था माने 7थानिफ्राय ओरैबायदि मानसि जालाङो आरो ओरैबायदि कमेन्ट जागोन। दाबायदियावहाय बहुद खामानिनि समथ' मबाइल इउस खालामा दोनो, बे हिसाबैनो बारा मानसि जाखाया। 100 जन, 40-50 जन, 70 जन बिदिल' जायो आरोना। थेवबो गोम गोम बेनो उनाव भिउ जालांखायो बेबायदि आरो। जोंना नै माबायाबो थांथ'खायाखै फंबाया, अट' राइडार। ओमफ्राय मा होनदों कानसुनथि हाय होनदों नै, थेंक इउ कानसुनथि। औ जायो, कमप्लिट खालामनांगौ। ओमफ्राय नैबे ब्रादार अट' राइडारनि भिडिअखौ नायनानै हो, नैबे एसे कमप्लिट जाथोंसै थाब थाबनो। पेजावहाय जानांगौना गुलाबा नै। जागोन, रिल्सनि थिल्सनि मोनजेनसै दा माबाफ्रा। बनास खिंथ'वाखै, जागोन। आं एसे चेक खालामनि दे, माबाफोरसो नांनानै दं नामा, कपिराइटफोरसो नांलाबायनानै दं नामा माबाफ्रावहाय। आं चेनेल चेक खालामि दे फेसबुकखौ, लोगोफोर नायफालां दसे लाइभआवहाय एसे नायनि। नै कपिराइट दंलै, मोननै दानद'। नै कपिराइट नांनानै मोननै केसा मा बियो आधार कार्ड नों माबा खाखाबाय? नै थिखौ दाहो। दैमुंसो जाथ'वाखै, मालाथो होआ बेखौनो होदो। दा कमेन्टखौ आं फरायजोबगोन दे, ओरैनो जास्ट मा होनदों कानसन्थि, वेर फ्रम दों, आइ एम फ्रम आसाम। I don't know understand English talking. I am from Assam, Chirang district, Koilamila. Soba report lai bawa nama. Saya kulai. Nama itu pun tanya report orang saya serhudon aja ngalah. बे मानसिखौ फरायनायलै नैबे दा भिक्ट'रिया। ये सफाम ये नोंखौ रिपर्ट जोंनि चेनेलखौ दाननोसै दाननांगौ। चेनेलखौ मोनसे सासे मानसिया रिपर्ट हरलाय बावथिखायो। ब्लग खालामनाय नामा? ना डाइरेक्ट दाननायसैल'? प्रफाइल्सफ्राव माबा डिस्टार्बफोर जादों नामा? माने फेसबुकआ एसे आलना दै, नोगोद चेक खालामबाय थानांगौ जाहैयो। ओमफ्राय न'आव फैनोबा राकेश र' दा थांगोन आं न'आव र'। ओमफ्राय राकेश
मा नुदों अके अके नुदों अन अके होनलाबायबो फैदो ओइ जिमिउन बर' आं दोनथ'बाय दे नों आरो दालाबु बाहाय देरा दे दोनथ'नोसैनोलै दोनदो ओमफ्राय मनजित बसुमतारी होनदों माथो नोंबो इउटुबारानो इउपिपिएलनि मा होनदों उनाव अनलाइन खारफायो जों पार्टि फिलिंस गैयालै भाइ बिदा जानाय ना फंबाय जानाय हो बे डेम'क्रेसि कान्ट्रियाव बयहाबो पलिटिकेल राइट दं नोंबो नोंनि मोजां मोननाय जायगायाव नों खार एबा जोंबो जोंनि मोजां मोननायाव थांगोन जोङो इउटुबार हिसाबै जों पार्टि फिलिंस गैया सोरबा बिपिएमनि मानसिफ्राबो जोंखौहाय ओइ भाइ इयाव भिडिअ खालामागौ ओइ फंबाय बेयाव भिडिअ खालामा होफैलै होनब्ला जों खालामा हैगोन हो जों खुनु माबा गैया जोंना माने बेयावहाय पलिटिकेलजों लानानै जों दाङाबादि जालायनांगौ जेबो लाब गैया हो हायोब्ला खौसे जानो नाजा आं बेखौसो हास्थायो मा इउपिपिएल मा बिपिएफ बेलाय हायोब्ला जों खौसेसो जानांगौ खिन्थु रावखौबो नोजोर बुलायनानै दाबुंदै बिदियावनो माने जोंने गावजों गाव गाज्रि मोनलायनाय जायो दाबो 45 जोन दं आं बेखौनो बुंगोन खुनु पार्टि फिलिंस गैया जों जेरावबो वेलकाम सोरबा कंग्रेसनि ओइ बेयाव भिडिअ खालामफै होन जों बेयाव थांगोन जों लिंहरजायैयावसो थायो आरोना जों लिंहरजायाला बोरै थांनानै भिडिअ जानलाबायना खेबहैनाय जों माने एसे माबा जायोना ओंखायनो जोङो वेलकाम जेरावखिया जों लिंहरजाया मानो जों थांगोन भिडिअ खालामहैगोन माने मिसआन्डारस्टेन्डिं बुजिनो नाङा पलिटिकेलखौ लानानैहाय जों गावजों गाव कन्ट्रभारसि जानायनिबो जेबो लाब गैया लिडारा लिडारखा जों इयाव जाम्बा जाम्बिफ्रा गावजों गाव बेबायदि एना उनि जालायनानै जेबो लाब गैया ब्रादार बिदिखौ सानलायनानै जेबो लाब गैया आरोना नोंनि मोजां मोननायाव था एबा जोंबो बबेबा पार्टि मोनसेखौ मोजां मोननानै होगोन जों एक्सुवेलि भटखौ होनांखायो नालाय सोरबा सासेयाथ' होनांखागोन दा बेखायनो जों खुनु गावजों गाव बिदि माबालायनानै लाब गैया आरोखि जों जेबो मोनखायाबो जों खुनु माबा मोनसे दे मोनगोन बे नंखाया आरोखि दा ओंखायनो जों गावजों गाव बिदि माबा खालामनायानो जों जेबो लाब गैया आरोखि हायोला खौसेसो जानांगौ आरोना जोंनि बर'आ खौसे जानांगौ आं बेखौसो हास्थायो आरो जोंनि गावजों गाव बिदिसैना गोथौयै बुजिनो हाङोला बिराद बुजिनो गोनांसै दे आं बुङा आरो आं खिन्थु ससियेल मिडियायाव माखासे पलिटिकेलनि बाथ्रा लानानैबो आं बुङा ओइ उमुक पार्टि बिदियाव होदो बहना बिदि जाफैदो ओरै फै होननानैबो आं बुङा रावखौबो जों हायोला खौसे जानांगौ आरोखि ने ब्रादार ना मा बुङो औ खौसे जानांगौ जायामोनलै ब्रादार बिदिया जाखायो समाव फेसआवहाय नोंबो जेनेबा बुंफ्लांदोंबो जानो हागौ आंबो बुंफ्लांदोंबो जानो हागौ जिखिया जा थेंक इउ स' माच दे खिन्थु आंजों पार्टि फिलिंस गैया दै बेयाव फैलै भिडिअ खालामफै होनब्ला आं थांगोन जेबो खोथा गैया आं रावखौबो मुगैया जों नांलायनोबो फैया मुनोबो फैया जों जेबो मोनखाया ओमफ्राय गोबाङैनो दं कमेन्ट खालामोब्ला खालामनो हागोन जोङो रायजो राजाफ्रा आं सानो जेनेबा जिखिया सरखार फैया मानो जोंनि ओनसोलफ्राव जौगानायनि खामानि मावनांगौ बहाय मा गैया जानानै दं बहाय मा प्रब्लेम दं लामा दंग' जाम्फै बेबायदिनो गिदिर गिदिर ब्रिज गोबां जौगानायनि खामानि मावनांगौ आरोना गोबां जायफोरा सरकारि स्कुल जायाखै बेफोरखौ सरकारि स्कुल खालामनांगौ बेबायदिनो गोबांथार बेफोरखौ नायबिजिरनांगौ जाहाथे जोङो माने ओनसोलफ्रा जौगायो आं बेखौसो सानो आरोखि ना जोंनि गावजों गाव माबा नांलायबाय थायो बिदिया लाब गैया आरोखि आं गोबां नुयो आरो जेनेबा ससियेल मिडियाफ्राव बैयो बैखौ रायो सैमाया अमाखौ रायो अमा सैमाखौ रायो बिदिया लाब गैया ओंखायनो जों खौसे जानांगौ आरो दे बेफोरखौ बाद दोनदो पलिटिकेलनि खोथाफ्राथ' मेबा बिदियाव रायज्लायजाया दे कमेन्ट खालाम सोर सोर मा गोसो सानदों बयबो स्रायनो ने ब्रादार आरो जोंना नै ब्रादार दं फैखांबाय थाङामोन आदसा जोंहाय दिनालै ग्रिद ग्रिद मिलायलायजोबो दे लोगोफोर कमेन्ट खालाम
दै बेयावथ' हाबा दं दा लाबोनाया आं हाबायावखौ दिनैसो नुदोंमोनरा एसेखौ मोनायावसो हाबा हैनाया ओमफ्राय जाहोनाय लोंहोनाया गाबोन जाहैबाय आस्सा बिराद मोजां जाबायलै बाहायग दं ने अखा हानायनिया मानोना मोजाङै हाबा ओरैबायदि गिदिर दंमोन बिराद मोजाङै बाहायग दैज्लां बोथोराव हाबा लाबाय बेसेबां मोजां दे दिनखौ मोन्दों बिराद बाहायग बान आरोखि बियो नै दिना नायदो सान्दुं दैबायसो नालाय सान्दुं दुंबाय आरोना बेथ' खैला मैला बाजार जाहैबाय दा मोजां होननानै बुंना लानांसिगोन हाबाया RG ब्लक अके थेंक इउ गाबोन हाबायाव थांनाय दाखिनि जे हाबायाव दैज्लां बोथोराव मा बैयाव पार्बतीपुराव औ आंखौ लिंदोंलै गाबोन दानसे थांनोसै भिडिअ खालामलाबायनोसै एसे थादलालाय हाबा होनाय मानायखौ मोननाय नंलिया दिनैसो ने गाबोनावसो ए खैथासो मा हेद बोरैबाला दा खेबज्रांनानै थांनायदे आं हाबा होनायखौ लानांगौ जायोना गाबोनथ' जाहोनाय लोंहोनायखौल'सो नुबाय ने बागे गाबोनथ' जानाय लोंनायखौल'सो नुगोन मेन हाबा होनाय मानायफ्राथ' दा मोनावसो थागोन जेनेबा ने औ हिनजाव गोदाना बबेनि लाबोखो ए खाथिनि आदसा नङाबा सोरनि फिसाजो लाबोखोलै मा जाखो सासेया एफा खस्थ'बो नारखाना होनो जोंनि माबा हमथादोंसो हनै बोरायसा मानसि बेस्रा बेबायदिनो बन बायदिसिना फाननानै जानो गोनां जायो गोबां दङ जारलालै थाथ' बाजै एसे बेरायलाबायनोसै ओइजोंहाय एसे नायलाबायनो आं दलां गेजेराव दोननायखौ बेयावनो माबानि पार्बतीपुर घाटजों दलां गेजेरावसो थादों औ नायनो आं एसे बिदि माथो फांखा फिसानो बिदि दैज्लां बोथोराव हाबा लाबाथाय बिराद बाहायग'नि खोथा थायो खायफा दाथ' बै मा नामलाय गाबोननि हाबा जागोन ना बोथोरखौ ओरैबायदि मोजां मोनबायना इयो आखान आंलाय लाथ'खाया दासो गोसोथोलायगासिनो दं आङो आंनिया जिएमा नैबेयावनो दंखायो गार्लफ्रेन्डआ बेलायनो आंनि जिएफआ बेनो बे माथो एसे नाङोबोलाय माथो फांखालाय आइया मोखाङाव नांनायनि ओमफ्राय बेटारिया बेसेबां थाङो इयो आयु 5 घन्टा थांबावो मोजाङानोथ' नैबे फांखाया मोजांथ' लोगोफोर बायनानै लानो हागोन नै मोजां नाङो नै बारा आयु हिउ हिउल' नाङो खिन्थु गावनि थाखायल' आरो बियो बा नै आयु अयथासार मोजांथ' नै बेसेबां लाया दामा 600 5 घन्टाखौलाय थांखायो ना आइया बरियाथ' नै बायना लानो हागोन नै 500नो 500 600 बिदि लायो आरो देन्जार बार नाङो ना लाबोआखैना बारा दोनोलाय रावबो एसे ना बाजारजों थांना नायलाबायनोसै आं गोदान गोदान बाजारावहाय एसे ना नायलाबायनो आरो ओइ ना गैया ना ओंखाराखै खान्दा देन्जार स्मार्ट दं नै दानि गथ'फ्रा नुबाय मबाइलाव गोदोलाय जों बिदियाव रोङानो मा गेलेदों बाबु ना नायदोंसो गेमसो माथो गेम हा गावलायनायनि
मावबाय गावलायनायनिसो होबावदों नै आसोला नों गोरोंजोबखासै बा देनजारलै गावलायदोंसो होनबाय दा फुरा सिमाजोबखासै नै थुनोहाय ओमफ्राय फैदो ओरै थांसै ना गावलायबावनोसै होद लेखा फरायदों दा क्लास बेसेबां 2 ए 2 फरायदों ने मोजां फराय दे बाबु बांद्राय गेम गेलेनो नाङा दे मबाइलखौ बारा लानो नाङा आयै माथो ना नेग्राफ्रा ग्रोनल' दंलै ओमफ्राय नायानो सफैयाखै हनै बेखौसो थांनायसै नामा दाउगाखोसो सासेबो गैथ'वालै लोगोफोर नाया बाजाराथ' सुलदुं मुलदुं बायजोबखाबाय 11 12था 1थायावनो बायजोबखायो दान्दिसे गोजान गोजाननि मानसिफोर लाइफआव दंब्ला खैला मैला बाजारखौ नुसनाखैबो जानांगौ एसे आं दिन्थिस्रोलाबायनोसैलै नायलांनो हागोन खैला मैला बाजारा बेनो नै बेफोरो गासैबो गस्ला दखान जाहैबाय ओमफ्राय माबा सप्तायाव खेबनै जायो बाजारा सुनिबार मंगलबार जायो आरो बिथाङा ओमफ्राय सुनिबार मंगलबारावहाय बाजार जायो ओमफ्राय दिनैबो बाजारमोन ओमफ्राय बाजारा थिग 7थानिफ्राय लानानै 12थासिमाल' बिहिर जायो आरो ओमफ्राय बायो ने आदा खैला मैला बाजारा 7थानिफ्राय 12थासिम थागोन औ माने 11थालानो सिंस' जायो आरो माने दखानफ्रा 12था बाथाय जुजोबनो हमबाय आरोखि बिदि ओंखायनो माबा मोनसे मोजां बुस्थु नांगौला खैला मैलायाव फैना लांफैनोला माबासोआवनो फैखा आरोखि 8था 9थायावनो सफैनायनि खालामखा दा नैबेथ' बेयावनो पारमानेन्ट नालाय दा बेफोरो बिदिखौ मोनगोन आरो होद फाग्ला फाग्ला मानसिफोर दंलै गारि सानाया ओमफ्राय दा राइडारफोर गोजाखा ओरैबो दा निस्सय खोनाखाबाय ओमफ्राय जानाय लोंनाय फेसिलिटिफ्राबो एसे मोजां मोजां बुस्थुफ्राखौ मोनो बेफोरबायदि दखानाव हाबनांगौ आरो नै माबा माबि बार्थडे केक माबा माबि खालामनोब्लाबो मोनो आरोखि बार्थडे केक सब फैजागौ ना नै निस्सय खैला मैला बाजाराव फैयोब्ला सोरनोबा बेबायदिनो बार्थडेनि मानि केक नांगौ जायोब्ला खाथि खालानि प्रयजन जायोब्ला नैबेयाव मोनो आरो बे ब्रान्डनो बार्थडे केक बायदिसिना मोनजोबो आरो बेयावहाय फुरा अर्डार होनानैहाय लांनो हागोन दा बेबायदि आरोखि ना दा निस्सय खोनाखाबाय नै बेयावहाय फैनानै खैला मैला बाजारावनोखा खुनु आन्दायनांगौनि खोथा गैया ओरै सानजा लाइनाव बेबायदि आरोखि दा आं एसे ओरै थांनोसै जामदे रब लाइबद আছে रे बुहुद मानु আছে लाइबद ओमफ्राय नै बेफोर गस्ला दखान मा दखान माथो इलाय ए बेफोरो साहा दखान जाहैबाय हाब माबायदि दिंखिया खाना लाबोखो एथ' गोलाव गोलाव नै सोरनिथो जाखैला नायलाय नै लाइभआव थानाय लोगोफोर दिंखिया बेसेबांबा गोलाव गोलाव खाना लाबोदों नै बिदिसो खायोलै मा जा साइज जानांगौ जाखोखौलाय होद जारला इंद्रा भालो रहना नाचको एडफा किसान निहार एडफा किसान रही लुंठीबाड़ी फोरबोजरा निगा नेरफा फोरबोजरा सोनाराम थांदानिन थांनासगो भालो रहना है जों गामिनि आरोखि आं सिनायाखै दादा किसान केरा खामा ऐसा बे क्या रे कहो भावजो भावजो
राम्रो छ बाबा मोबाइल उठाएको छ यही कारणले अलिअलि कुरा के भयो किन फोन गरेका अच्छा वाट्सएपमा कुरा गरेको थियो फेरि उठाउनु छैन कोसँग वाट्सएपमा कुरा गरेको थियो हजुर कोसँग रङ नम्बर गरेको ओइ रङ नम्बर ठिकै छ अहिले त्यो दाजु छैन मन जस्तो होइन हजुर जान्छु ल एसे नायलाङो आरोना ओइ खैला बाजारा बेनोलै ब्लग एसे कमेन्ट खालामदोरा लोगोफोर माबाफोर गोदान फैदों नामा मा गैया दिन्थिखानायसै आं एसे स्रायनो दसे थाबावनानै दैयाव दिलखौनाबो गोदानलाय थांनाय दा सोग्रोबाय गंगार हाबनाय माबायदि हाबदों गुदुं सिङाव गुदुं सिङावलाय माबा खालामनो लिवरा खालामाखै माथो गुदुंखौ ओरै आथिं सुनासो हाबदों गुदुं सिङाव माने गावसोर मेघालयआवहाय खामानि मावनो थाहैनायावहाय माखासे लोगोफोरनि काहिनिखौ खिथादों आरो ने आदा नङा मा जा हाबदोंमोन